प्रिय बिदा फंबाय आरो बिनानावफोर दिनै जों मोनसे इसोरनि आयदानि सायाव गोथौवै साननो थांगासिनो दं जायखौ साफ्रोमबो फोथायग्राया थारैनो बबेबा मोनसे समाव सानदों। बे साननाय बाथ्राफ्रानो जादों मानसिफ्रा दिनैसिमबो आरफ'खौ नुनो मोनो नामा? सोर आरफ'खौ नुनो मोनो? माबे थासारियाव आरफ'फोरा मानसिनि सिगाङाव नुजाफैयो आरो माखासे मानसिफ्रा मानो बे आरफ'फोरजों मोगा-मोगि जानायखौ गावसोरनि जिउआव मोनदांनो हायो आरो माखासेया मानो मोनदांनो हाया? बाइबेला जोंनो आरफ'फोरनि सोमोन्दै फोरमायदोंल' बे नङा, नाथाय बबे मानसिफ्रा बे सोरगोआरि खौरां दैथायग्राफोरखौ नुदों आरो बिसोरहा मा मा गुनफोर दं बेखौबो जोंखौ मिथिहोयो एबा फोरमायदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसा प्रिय नोंथांमोन, दिनैनि खौराङा नोंथांखौ गोथौवै दांगोन, नोंथांनि आत्माखौ फोजाहोगोन आरो नोंथांखौ बुजिनायाव मदद होगोन माब्रै नोंथाङा इसोरारि लामायाव थाबायब्ला आरफ'फोरा नोंथांनि जिउआवबो खामानि मावनो हागोन। फै अब्ला जोङो मोनफा मोनफा बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। सेथि बाथ्रा, आरफ'फोरा सोर? Who are angels? बाइबेला बुङोदि आरफ'फोरा इसोरजों सोरजिजानाय इसोरारि जिउ, जाय बिनि थान्दैफोर, बान्दाफोर आरो बिनि खौरांफोरखौ लाग्राफोर। बेनिखायनो इब्रायारि 7:14 सिरिया ओरैहाय बुङो, अब्ला आरफ'फ्रालाय मा? बिसोरो इसोरखौ दाव दाव खालामग्रा जिउफोर आरो बासायजानायखौ नाजावग्राफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बिजों थोनहरजानायफोर नङाना? बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेनोदि सोरगोनि आरफ'फोरखौ जेरावखि इसोरनि थांखि आरो जेरावखि मानसिफ्रा इसोरनि लुबैनायजों थाबायो बेयावहाय दैथायहरनाय जायो, एबा आरफ'फोरनि खामानिया बेबायदि। नैथि बाथ्रा, बाइबेलाव सोर आरफ'फोरखौ नुदोंमोन? अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, बाइबेलाव जेरावबो मानसि माहारिया आरफ'फोरखौ नुदोंमोन बेयाव माखासे सरासनस्रा आखुथायफोर दंमोन। अदेबानि नुनायनिख्रुइ बांसिन गोनांसिना जाबाय सोर आरफ'फोरखौ नायनो हाथाव, सोर आरफ'खौ लोगो मोनो एबा नुयो। सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय इसोरखौ गिनाय सुबुंफोर एबा इसोरखौ गिग्रा सुबुंफोरा। बाइबेलाव जोङो मोननो हायोदि जाय सुबुंफोरा इसोरखौ मान होग्रा, इसोरखौ गिग्रा आरो इसोरखौ साखि होग्रा, बिसोरजोंनो आरफ'फोरा लोगो मोनजादों एबा आरफ'फोरा नुजादों। जेरैहाय बिदिन्थि होनो नागिरदों बे जाहैबाय अब्राहामनि बाथ्रा, जाय जारिमिनखौ जोङो जागायजेननायनि 9 बालाबाव मोननो हागोन। आलासि जानाय सिन सुरुबै साथाम आरफ'फोरा मानसिनि महराव अब्राहामजों नुजाफैदोंमोन। आरफ'फोरा अब्राहामखौ मानो लोगो हमफैदोंमोन? जाहोना जाहैबाय, सेथि बियो मानिजाथावमोन, नैथि बियो अनसुलामोन, थामथि बियो आलासि सिबिग्रामोन, ब्रैथि बियो फोथायोमोनदि इसोरा जा मावो बियो सैथो होननानै। बिनि थाखायनो इसोरनि आरफ'आ अब्राहामनियाव फैदोंमोन। बे गासै अब्राहामनि बाथ्रानि गेजेरजों, जारिमिननि गेजेरजों जों बेखौनो मोनथिनो हायोदि जायफोरा इसोरखौ सिबिनायजों थाबायो, इसोरनि सिगाङाव अनजाथाव आरो फोथायजाथावना जायो, बिसोरबायदि सुबुंफोरा आरफ'खौ नुनो मोनो, आरफ'खौ लोगो मोनो, आरफ'आ बिसोरनियाव फैयो। माबायदि सुबुंनियाव आरफ'आ नुजायो एबा फैयो बिनि नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय गोथारथि थाबायग्रा सुबुंफोर। आरफ'फोरा गोथार, बिसोर पाप, गोथारथि गैयै एबा खोमसिनि खाथियाव फैया। बिदिन्थि होनो नागिरदों दानियेलनि जिउ। दानियेला गावनि जिउखौ इसोरनि सिगाङाव गोथार लाखिदोंमोन। बेनिखायनो सोरगोनि आरफ'आ बिखौ बुंदोंमोन दानियेलनि 10:11 सिरियाव, अ दानियेल, अनसोजाग्रा मानसि, आङो नोंनो रायथिगोन, खोथाखौ बुजिनानै लादो। बिनि गोथारथिया सोरगोखौ गोसो बोनो हादोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, सैथो बाथ्रा, गोथारथिया सोरगोनि गोसोखौ बोनो हायो। आरफ'फोरा सोरखौ लोगो हमो एबा सोरजों नुजायो बिनि थामथि बाथ्रा बेनो जाहैबाय जायफोरा इसोरखौ फोथायनायजों सिबियो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि प्रियफोर, जायफोरा इसोरनि हाबायाव नांथाबना थायो, मावनाय खामानिया फिसायानो जाथों एबा गिदिरानो जाथों, बिसोरबायदि सुबुंफोरा गावसोरनि जिउआव इसोरनि आखाइ होनायखौ मोनदांनो हायो। जेरैहाय जोङो नुनो मोनो जाखारियानि जिउआव, जाय जारिमिनखौ जोङो लुकासनि 1 बालाबाव मोननो हायो। सानसेखालि जाखारियाया मन्दिराव सिबिगासिनो दंमोन। बै समाव गाब्रिएल आरफ'आ बिथांखौ नुदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिनि बिसि एलिजाबेथआ सासे फिसाज्लाखौ जोनोम होगोन होननानै बुंफैदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, गोसो होगोन एबा गोसोआव लाखिगोन जे जेब्ला जाखारियाया मन्दिराव खुलुमनाय सिबिनाय खालामबाय थादोंमोन, बै समाव सोरगोनि आरफ'आ फैनानै लोगो हमफैदोंमोन। आरफ'फोरखौ सोर नुनो मोनो एबा लोगो मोनो? बेनि ब्रैथि बाथ्रा बेनो जाहैबाय जायफोरखौ इसोरनि थांखिनि थाखाय सायख'नाय जादों एबा सायख'नाय जायो। जायफोरखौ इसोरा मोनसे गिदिर बिबान होनांगौ, बिसोरखौ गिबियावनो आरफ'फोरा मोनसे खौरां लानानै लोगो हमनो थाङो। जेरैहाय जिसुनि बिमा मरियमनि बाथ्रा, जिखौ जों लुकासनि 7:22-28 सिरियाव मोननो हागोन। बै समाव सोरगोनि आरफ' गाब्रिएला मरियमनि खाथियाव फैनानै बुंबाय, नों जोबोद इसोरजों मोजां मोनजानाय सासे आइजो, इसोरा नोंथांजों दं। आरफ'आ बेबायदि होननानै बुंफैदोंमोन। आरफ'आ मानो फैदोंमोन आरो मानो बुंफैदोंमोन? बेनो जाहैबाय इसोरा बिनि गेजेरजों जिसुखौ जोनोम होनो थांगासिनो दंमोन। बेनि थाखायनो गाब्रिएला फैनानै बे बाथ्राखौ बुंफैग्रोदोंमोन। बे गासै जाथायनि गेजेरजों जोङो बेखौनो मोनथिनो हायो जे जाय व्यक्तिखौ इसोरा सायख'यो गावनि खामानि मावनो थाखाय, आरफ'खौ इसोरा
बे मानसिजों नुजानो थाखाय रायज्लायनो थाखाय थोनहरो। सोरबायदि सुबुंजों आरफ'फोरा नुजायो एबा लोगो हमफैयो बिनि बाथि बाथ्रा बे जाहैबाय जायफोरा खैफोदनि समाव इसोरखौ आर'ज गाबबाय एबा इसोरनियाव आर'ज गाबो बिसोरखौ लोगो हमफैयो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, गोबां समाव आरफ'फोरा दुखुनि समाव मानसिफोरनि सिगाङाव नुजायो। जेरैहाय पिटर, जाय जारिमिनखौ जोङो थोनहरजानायनि 12 बालाबाव मोननो हायो। पिटरा जोबथेसालियाव दंमोन। गासै गिर्जाया बिनि थाखाय आर'ज गाबगासिनो दंमोन। सानसेखालि हराव सासे आरफ'आ फैनानै बिनि जिन्ज्रिखौ खुलिनानै बिखौ बाहेराव लानानै थांनायसै। मानो आरफ' फैखो? मानोना बै समाव आर'ज गाबदोंमोन। बै समाव खैफोदा जोबोर गिदिरमोन आरो बै समाव इसोरा गावनि बान्दाखौ बासायनो हास्थायदोंमोन एबा बासायदोंमोन। सोरबायदि सुबुंजों आरफ'आ नुजायो एबा लोगो हमो बिनि दथि बाथ्रा बे जाहैबाय जायफोरा गोथार गोसोजों इसोरखौ नागिरो। अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेलाव जोङो नुनो मोनोदि गोबां बेक्ति, गोबां सुबुंफोरा गोसो गोरबोजों इसोरखौ नागिरदों आरो बिसोरो इसोरखौ थारैनो मोननो हादों। जाय बेक्तिफोरा इसोरखौ गोसो गोरबोजों नागिरदों आरो बै सुबुंफोरजों दर्शन जादों, इसोरखौ नुनो मोनदों, आरफ'फोरखौ लोगो मोनदों। जेरैहाय कर्नेलियास, थोनहरजानायनि 10 बालाबाव बे बाथ्राखौ मोननो हागोन। कर्नेलियासआ सासे अनसुला, आर'ज गाबग्रा आरो इसोरखौ सिबिग्रा सुबुंमोन। सासे आरफ'आ बिनि खाथियाव फैनानै बुंबाय, नोंथांनि उद्धारता आरो आर'ज गाबनाया इसोरनि सिगाङाव मोनसे गोसोखांथि महरै नुजाबाय। बेबायदि होननानै आरफ'आ बुंफैनायसै। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, गुबै बाथ्राया बेनोदि गोथार गोसोआ सोरगोनि दरजाखौ बेखेवो। सोरबायदि सुबुंजों सोरगोनि आरफ'आ नुजायो एबा लोगो हमो बिनि स्निथि बाथ्रा बे जाहैबाय जायफोरखौ बिसोरनि जिउआव इसोरनि सामोल एबा दिथा होनाय जायो बिसोरजों नुजायो एबा लोगो हमो। गोबां समाव इसोरा थोंजों लामा दिन्थिनो लुबैनाय समाव आरफ'फोरा फैयो। जेरैहाय जिसुनि बिफा जसेफनि बाथ्रा माथाइनि 1 बालाब 22निफ्राय 21 सिरियाव जोङो मोनगोन। बेयावहाय आरफ'आ जसेफखौ सिमाङाव मोनसे खौरां होदोंमोन। बेनो जाहैबाय मरियमखौ जुलि ला, मानोना बिनि फिसाया एबा गोरबोआव थानाय गथ'आ गोथार आत्माजोंसो गोरबोआव दं होननानै। आरोबाव जसेफजों आरफ'आ नुजाबावदों एबा खोथा बुंबावदों जेब्ला हेरद राजाया जिसु गोरलै गथ'खौ सिथारनो नागिरदोंमोन। बै समावबो सोरगोनि दुदा आरफ'आ बुंदोंमोन जे इजिप्टआव थां, हेरदआ गथ'खौ बुथारनो सानदों एबा बुथारनो नागिरदों होननानै खोन्थाफैदोंमोन बाथ्राखौ। देट मिन्स गाइड होफैदोंमोन, दैदेनदोंमोन। दे दानाब्ला फैफिनदो थामथि बाथ्रा जिखौ जोङो सावरायगासिनो दङ गुबै आयदायाव। आरो बे गुबै आयदानि बाथ्रायानो जाहैबाय मानसिफ्रा दिनैसिमबो एबा दिनैबो आरफ'फोरखौ नुयो नामा? बेनि फिननायखौ इसोरनि गोथार बोसोन इब्रायारि 13 बालाब 2 सिरिया होयो। बेयाव लिरनाय दङ जाहैबाय, सिनायलायिफोरखौ आलासि सोंनो दाबाव, मानोना सोरबा बेबादिनो मिथिया लाबानो आरफ'फोरखौ आलासि सोंबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेनिफ्राय मोनसे बाथ्राया रोखा जायोदि आरफ'फोरा दिनैसिमबो फैयो, नाथाय बिसोरो जेब्लायबो जोंथि महराव नुजाया। माब्लाबा बिसोरो साधारन सुबुं महरैबो फैनो हागौ। ख्रिस्ट'नि अनजाग्रा प्रियफोर, फैदो दानाब्ला ब्रैथि सोंलु बेनो जाहैबाय दिनै सोर आरफ'फोरखौ मोनदांनो हागोन? बेयो मोनसे जोबोद गोनांथार खोन्दो एबा बाथ्रा। बाइबेलनि बायदिब्ला दिनैसिमबो सोरगोनि आरफ'फोरा मानसिफोरखौ लोगो हमो, मानसिफोरजों नुजायो, मानसिफोरखौ गाइड खालामो। नाथाय जों मानसिफोराबो बेबायदि जानो नांगोन जेरावहाय जोङो बेबायदि जाब्लासो जोङो सोरगोनि आरफ'खौ नुनो मोनगोन आरो बिसोरो जोंखौ लोगो हमगोन। बिनिनो सेथि बाथ्रा जोङो जानांगौ जाहैबाय, सेथि बाथ्रा गोथार गोसोजों इसोरखौ फोथायग्रा। सेथि, जायनि फोथायनाया गोथाङै दं। नैथि, जायहा गोथै फोथायग्रा नङा। थामथि, जायनि फोथायनायाव गोनो गोथो गैया। फोथायनायाव गोनो गोथो गोनां मानसिफोरजों सोरगोनि आरफ'आ नुजाया। दिनैनि समावबो जे आरफ'आ जों नुजायो बेनि नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय जायफोरा आर'ज गाबनानै जिउ खुंगासिनो दं बिसोरजों नुजायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, जाय न'फोराव अराय आर'ज गाबनाय जायो बेयाव इसोरनि थाथाया गोथौ। जेराव इसोरनि थाथाया दं बेयाव आरफ'नि फैनाया जाथावना। दिनैबो आरफ'फोरा दिनैनि मानसिफोरजों लोगो हमो एबा नुजायो। बेनि थामथि बाथ्रा बे जाहैबाय जायफोरा पापनिफ्राय गोजानाव थायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, गोथारथिया ओरैबायदि मोनसे आबहावा सोरजियो जेराव आरफ'फोरा गोरलैयै फैनो हायो। दिनैनि मुगायावबो जे आरफ'फोरा मानसिफोरखौ लोगो हमो बेनि ब्रैथि बाथ्रा बे जाहैबाय जायफोरा इसोरनि बाथ्रानि सायाव गोसो होयो बिसोरजों आरफ'फोरा नुजायो। इसोरनि बाथ्राया एबा गोथार बाइबेला जोंनि जिउखौ ओरैबायदि थाखोसिम फोजौहोयो जेराव जों इसोरनि जिउआरि हाबाफोरखौ बुजिनो हायो। दिनैबोदि इसोरनि आरफ'आ मानसिफोरजों नुजायो बेनि बाथि बाथ्रा बे जाहैबाय जायफोरा खैफोदनि समाव इसोरखौ खावलायो बिसोरजों नुजायो। बे बिषयाव जोंनि आखायाव गोबां फोरमानफोर दङ जेरावहाय गोबां जाथायफोर जायो। जेरै आं बुंनो नागिरदों लामा जाब्रथाय जाथाय, गोब्राब बेराम, खैफोद,
बेफोरबायदि गोबां जानाय समाव सोरगोनि आरफ'फोरा फैनानै हरखाबै गोबां समाव गोबां सुबुंफोरखौ मदद होफैनाय, हेफाजाब होफैनाय। खैफोदनि समाव माब्लाबा सिनाय मोनस्लाबै सोरबा सुबुङा फैनानै हेफाजाब होनानै थाङो। बै समाव गोबां समावनो बियो सोरगोनिफ्राय फैनाय सासे आरफ'आ बै खामानिखौ मावो। दिनैबो आरफ'फोरा मानसिफोरजों नुजायो। बिनि द'थि बाथ्रा बे जाहैबाय इसोरनि हाबायाव लोब्बा थानाय सुबुंफोरजों। अनजाग्रा नायगिरिफोर, गिर्जानि हाबायाव आरफ'फोरा सांग्रां। पास्टर, मिशनारि एबा जायखिजाया सिबियारि जेब्ला बिसोरो खैफोदाव गोग्लैयो अब्ला इसोरा गोबां समावनो आरफ'फोरखौ दैथायहरो। दिनैबो जे आरफ'आ मानसिफोरजों नुजायो बिनि स्निथि बाथ्रा जायफोरनि थाखाय इसोरनि मोनसे जरखा थांखि दं बिसोरजों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, साफ्रोमबो सुबुङा जिउआव मोनसे थि थांखिनि थाखाय सायख'जायो। जेब्ला इसोरा नोंथांखौ इसोरनि थांखिनि थाखाय आलादा खालामो, बियो नोंखौ रैखा खालामनो थाखाय आरफ'फोरखौ दैथायहरो। दानाब्ला जोङो फिन फैफिनदो जि गुदि आयदा जोङो सावरायगासिनो दङ एबा गुबै खोन्दोखौ सावरायगासिनो, बे जाहैबाय बाथि बाथ्रा। बेनो जाहैबाय मा दिनै जोङो बयबो आरफ'फोरखौ नुनो मोनगोन नामा? बे सोंथिया जोबोद गोनां। फिननायाव आं बेखौ बुंनो नागिरदों जे बयबो नुनाय नङा, बयबो बिसोरखौ नुनो हाया। मानो बयबो नुनो हाया? मानोना इसोरा सोमोनांथाव हाबाफोरखौ ओरैनो दिन्थिया थांखि गैयालासे। बाइबेलनि बायदिब्ला जोङो आरफ'फोरखौ बेबायदिहै मोन्दांथि लानो हायो जायफोरखौ इसोरा सायख'यो, जायफोरनि सायाव इसोरनि मोनसे बिथांखि दं, जायफोरा इसोरनि खाथि दं, जायफोरा फोथायनायजों थाबायो। आरफ'फोर नुजानाया माबा मोनसे इन्टारटेनमेन्ट रंजानायनि थाखाय एबा उसुखुथु जानायनि बाथ्रा नङा एबा बेबायदि नङा। नाथाय आरफ'नि नुजानाया जेब्लायबो इसोरनि थांखिनि थाखायसो। द'थि बाथ्रा, जों आरफ'फोरखौ नायनो थाखाय लुबैनो हागौ ना? येस, नंगौ, जोंनि लुबैनाय, हास्थायनाय, इच्छाखौ जोङो दोननो हागौ। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, बाइबेला जोंखौ फोरोङोदि जोंनि नोजोरा इसोरनि सायाव जानांगौ, आरफ'फोरनि सायाव नङा। मानोना आरफ'फोरा दाहोनाफोर, इसोरा बिगोमा। आरफ'फोरा खौरां दैथायग्राफोर, इसोरा बिथोन होग्रा। जुदि सासे मानसिया खालि आरफ'फोरखौल' नायनो लुबैनाय दङब्ला अब्ला बिसोरखौ सैताना माब्लाबा थगायनोबो हागौ। नाथाय सासे मानसिया इसोरखौ गोथार गोसोजों हास्थायोब्ला अब्ला इसोरा गावनो थि खालामगोन दि माब्ला आरो माबोरै आरफ'फोरखौ दैथायहरनांगौ। स्निथि बाथ्रा एबा स्निथि सोंलु, दिनै जों माबोरै आरफ'फोरखौ बुजिनांगौ एबा मोनथिनांगौ? मानोना बाइबेला बुङोदि सैताना सोरांनि थान्दै महरैबो नुजानो हागौ। बेखायनो जोङो बुजिनो गोनां माखासे बाथ्राफोरखौ गोसो होनो नांगोन। सैथो आरफ'फोरा माब्लाबाबो बेबायदि खामानिखौ मावा, जेरैहाय इसोरनिफ्राय गावनि थाखाय गोग्गानायखौ लाया, इसोरनि बेरेखा बुङा, इसोरनि सोदोबनि बेरेखायाव थाङा, गिनाय सोमजिहोआ, स्वार्थनि थाखाय फोरोंनाय थाया। सैथो आरफ'फोरा बेखौसो बुंबाय थागोन, गिनो नाङा, इसोरा नोंनिखौ खोनासंबाय। बेबायदि होननानै सैथो आरफ'फोरा बुङो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि प्रिय बिदा फंबाय आरो बिनानावफोर, बाइबेला रोखायै फोरोङोदि आरफ'फोरा दिनैसिमबो इसोरनि मानसिफोरनि गेजेराव सांग्रां जानानै दं। नाथाय बिसोरल' मोन्दांथि मोननो हायो जायफोरा बेबायदि सोलियो। इसोरखौ गिग्रा, गोथारथिजों थाबायनाय, आरज गाबनायनि जिउ खुंनाय, इसोरनि लुबैनायखौ नागिरग्रा, खैफोदनि समाव इसोरनियाव बिग्रा, इसोरनि खामानियाव नांथाबग्रा आरो जायनि सायाव इसोरहा मोनसे जरखा थांखि दं। अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, गोसोआव लाखि, आरफ'फोरखौ नुनाया थांखि नङा, थांखियानो जाबाय इसोरखौ नायनाय। आरो जेब्ला नोंथाङा इसोरखौ नुयो, बियो नोंथांखौ रैखा खालामनो, नोंथांखौ लामा दिन्थिनो आरो नोंथांखौ हेफाजाब होनो थाखाय गावनि सोरगोनि आरफ'फोरखौ दैथायहरो। इसोरा नोंथांखौ बोर होथों, आमेन। अनजाग्रा साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोन, जायफोरहा बे बिसयाव गोबां सोंलुफोर दङमोन, सोरबायदि सुबुंफोरा, सोर बेक्तिफोरा आरफ'फोरखौ नुनो हायो होननानै गोबां सोंलुफोर दङमोन आरो सोर बेक्तिफोरखौ आरफ'फोरा फैनानै लोगो हमफैयो, बेफोरबायदि सोंलुफोर दङमोन। नोंथांमोना बे गुसुं भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो बावना थानायफोरखौ गोसोआव फैफिनबाय आरो नोंथाङा मोनथिनो मोनबाय जे सोर बेक्तिया आरफ'खौ नुयो आरो आरफ'आ सोरबायदि बेक्तिफोरखौ लोगो हमफैयो, नोंथांमोना मोनथिबाय। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोबनायाव खावलायनो हास्थायदों, चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो मोनसे लाइक होनानै गालांदो, शेयार खालामदो आरो कमेन्टआव नोंनि मोन्दांथिखौ फोरमायदो। देवब्ला बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।